खुलुमबाय लोगोफोर दिनैनि गोदान मोनसे भिडिअ बरायनाय बावहरनाय थालायबाय नोंथांमोननिसिम। दिनैनि भिडिअआनो जाहैलायबाय जोङो हासबेन्ड आं फिसाजो गिदिर जोङो कन्ट्रलाव फिंगारप्रिन्ट होनो थांनो ओंखारदों। जोंहा बाबाया हासबेन्डआ थाबायनो हाया नालाय ओमफ्राय टमटमाव लांनो नागिरदो हायानो स' लोगोफोर बयबो नायलांबाय थादोलाय मारै जालायो आंनि दिनैनि भिडिअआ। Amba गिरा खा दीदी तो कहाँ गिरा सारे आहे तो एकता दुता आहे रेशमा फैदो मा ओइ टिफिनफोरा सोआसै आयु जि गोबाव नांखागोन टट' मोनैनोनो केनेका उठिब इতিয়া तुला निम्रमय सान्दुं गोसाफोराव गरमफोराव सरकारनि आदार जानाय दाना जानाय गरमबाबो गवा थाबायनो हायाबाबो गवा नै जोंहा बाबाखौ दिनै टट' इ रिक्सा रिजार्भ लानानै फिंगारप्रिन्ट हैनो थांनो ओंखारदो कन्ट्रलाव। बिराद गोजानथार लामायाबो हाब्रुथार मारै मोनहैगोन दा माथिं थांगोन र' लामाफोरानो जाथारा फैदो माबा मासे गोबाव थाब फै बाबा रागा जोंगोन दा टट' थांनोसै जाहा इ रिक्सायाव कन्ट्रलाव फिंगारप्रिन्ट होनो थाखाय बाबाया थिनहर हा स्कुलनिफ्रायनो डाइरेक्ट लाखासो लांसिगोन आरो टिउसनखौ जाथारा बिराद संख्ला 1 मिनिटबो दलद थानो मोना गारियानो जेने थेने फिंगार होनानै फैफिनबाय मोजां लामाखा फन करसे काली गोमोनखौ खाजुब बांद्रायबो खानाङा ओइ बारियाव गोमोन दोंसोगारो नै दालायसेयाबा मानो थैलांखो बिजौनिया मा जानो मा कारननि थैखो हारसिंनो इमान सिमाव नाङा नै इमान बिबार बारदो एबार थायगोन बिराद खेबसे थायखांबाय नालाय एबार बिराद थायबावलायसिगोन आरोना बिराद गोरलै जादों नै दासो आरो परिसे भूख लगी আছে ইহঁতে खाक पाहे একো দিয়া নাই মুসা কান্দিছে আৰু পোৱালি পোৱালি আনিছে কালি কাইলানে হলে কৈ দিন হল দাগতো আহে নাইছিগা ना रिसमेनियाव खाफै माने मोननानै सोरि जुबबायसो मोननानै सोरि जुबबाय बानलुआनो गोमोन दोंसोगारो नै इयाव साननै सानथामसो जाबाय आं खायाखै ओंखायनो सोरि लांजोबबाय मोननायफ्रा एसां गोजौ जायो बानलुआबो आसरिसो